आं खुलुमनानै रायजो राजाफोरनियाव आरज गाबो जे आंनि फंबायखौ जायखिजाया राहायैबाबो लाबोना होफैनांगौ। आंनि आइ आफानि मोखांखौ नायनानै आंहा बियोल' फंबाय सासेल' दंमोन। इयुननि थाखाय रावबो गैला आइ आफाखौ नायनो। बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि इयुननि आइ आफानि थाखायबो एसे राहा खालामनानै होबानो जाबाय आरो आंनि फंबायखौ आरो जेरैखि जाया लानानै फैथारबानो जाबाय बेखौल' आं आरज खालामदो नोंथांमोननिसिम। जाफुंसार गेलेगिरि अबथिरा जिउ गोमाबाय रुंसारि दानसोरां नार्जारिनि जिथु उद्देश्य आरो लक्ष्यखौ लानानै किक बक्सिं माने जितु कम्पिटिसन गवायाव जादों होननानै मिथिनाय मोनदोंमोन आरो हिसाबै बिथांनि जितु नाजानायजोंनो बिथाङा फाइनालसिमावलागै फैनानै गल्ड मेडेलसिमावलागै सफैनो हादोंमोन साक्सेस जानानै। आं बेखौ बिथांनि जितु देरहानाय गिबियावनो आङो बरायदों आंनि गोसो गोरबोजों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय जिहेतु सानसेनि उनाव बिथाङा देरहानायनि सानसेनि उनाव आरो उल्थायै खोनाबाय दानसोरां नार्जारि फंबाया ट्रेनाव फैबाय थानाय समाव माने बिक्रिया माबा मोनसे पयजन मोनजानानै हस्पिटालाइज जादोंमोन होननानै जों गम मोनदों। गम मोननानै आरो बिनि दसे उनाव खोनाबाय मानसिया डेथ जाबायना। बियो जोंनि थाखाय जोंनि गरेस्वर समस्तिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बालाबारि माने समाजनि थाखायबो बे नैबे परियालनि थाखायबो दुखुनांथाव बाथ्रा। जिहेतु बिथांनि न'खरा माने गोबां लोरबांजों सोलिनाय थेवब्लाबो बिथाङा जिउनि जिखिनि सिमां बेखौ नारा नाथाय जुजिनानै गवा बायदि जायगायाव थांनानै देरहानो हानाया जोंनि थाखाय बाख्नायथाव। बे हिसाबै आंनिफ्राय दुखु फोरमायदों आरो जोंनि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्रायबो आङो दुखु फोरमायदों आरो बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव जायगा मोननो हायो बेनि थाखायबो आं इसोरनि सेराव आरज गाबनाय थाबाय। आरो सरकारि भाबै जोङो सहाय खालामनो थाखाय दानि आङो चिफ सार्जन एकेलगेनो जिरायनानै इनिसिएटिभ लानायनि थाखाय बाबुल बसुमतारी बिथांखौ दायित्व होदोंमोन। दिल्लीयाव जिहेतु दोङो बिथाङा OSD हिसाबै बिथांजों रायज्लायहरनानै बोरै हायो लाबोनायनि बेब'स्थाखौ लानांगोन होननानै खालामबाय। बेनिफ्राय न'खरजों कानेक्सन जानानै ओरै खालामनाय जाबाय। बिदि एसे इनफरमेसनखौ होदों आरो होनायनि उनाव चिफ सारा बुंदों जिखिनि बेब'स्था लानांगौ माने इ खाननैनि बिथोराव जों खालामबाय थादों होननानै बुंदों आरो। बे हिसाबै आंनिफ्राय आं जिखिनि सहाय खालामनांगौ समस्तिनि सासे मुरब्बि हिसाबै MCL हिसाबै आं बेखौ बेब'स्था लागोन आंनिफ्राय। हिसाबैनो आं माने खबर लानो फैदों। दिनैनि थारिखनिफ्राय जिमानहालागै जों जिखिनि फाइनेन्सियेलि हक फिजिकेलि हक जिखिनि सहाय खालामनांगौ बेनि थाखाय बेब'स्था लानो थाखाय नोंथांमोना जे बेबायदि खबर लाफैदों आरो बेनिफ्राय दाल'सो आर'नाइया जों नुबाय 10,000 माने दान बान्था बेवहाय माने अनसुंथाइ होफैदों। बेनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावहरबाय आरो बेबायदिहाय इयुनावलागै जोंनि गथ' गथायफोरा जोंनि हारिनि गथ'फोरा जाहाथे बेबायदि गेलेनायाव बेबायदिहाय जाहाथे उथ्रिसारगोन बेखौ आं भरसा खालामबाय। आरो बिनि थाखाय जोंनि जिथु थाखानाय सरकार बे सरकाराबो इनिसियेटिभ लागोन होननानै आं आसा खालामदों आरो खालामनानै बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। नोंथांनि फिसाज्लाया सासे जाफुंसार गेलेगिरिमोन अबथिरानि जिउ गोमाबाय। सासे बिफा हिसाबै दिनैनि समाव माने गोसोआव माने माबायदि मोनसे सानदांथि फैदों? खुलुमबाय RK निउसनिफ्राय आं बिफा हिसाबै बेखौनो बुंनो मोनदों जिहेथु आंनि फिसाया जाफुदोंमोन। मेडेल मोननाया खननै दिल्लीयाव खनसे मोनदों आरो नै दाख्लै जिथुबा डेथ जाबाय बे समाव खनसे। बे खननैयाव जाफुनायाव जाहाथे रायजो राजानिफ्राय आंनि गोथै सहखौ लाबोनो मदद मोनो आं बे खोथाखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। आरो जोबनायाव आंनि गथ'आ जिहेथु हाथिया देरहानो थांना थानो आरो बेबायदि जोंनि बे ओनसोलाव BTRआव जोंनि नै बाक्सायाव बेनिफ्राय अहमाव आरो आंनिख्रुइ फिसानिख्रुइ देरसिन जाहाथे खेलावरि जाथों
आं बेखौनो बुंबाय। सोंलु फैदों बेबायदि अबस्थायाव नाथाय सरकारनि फारसेथिंनिफ्राय गोनांथि मदद नांगौमोन बे मददथिखौ जोङो मोननाय नुनो मोनाखै न'खरनि फारसेनिफ्राय बे बुंनाय बाथ्राखौ नुदों आरो दानि बावैसो नुबाय माने रादाब माबानिफ्राय माने आर'नाइ निउस माने एजेन्सिनिफ्राय मिथिनो मोनबाय जे बिथांमोनाबो नोजोरखौ होदों नुदों जे मददथिया रायजो राजानि अनगायै गोथां माने बे गोथांनाव बे गोथै देहाखौ लाना फैनाया सम्भब नङा खारन सरकारनिफ्राय बेबायदि जेरैबायदि माने रां मदद होनानै बा लाबोनायनि बेबस्था लानांगौमोन बेखौ नुवाखै आरो उनाव खोनानो मोन्दों जे माने लाबोनायनि स्पिकार बिथांखौ जगाजग खालामनायनि उनाव लाबोनायनि बेबस्था खालामनो नाजादोंमोन प्लेनजों नाथाय पस्टमर्टेम खालामोब्ला आरोबाव समा लाबावगोन न'खरा नेनो हाला बेखायनो रायजो राजानिफ्रायबो फैसा खांनानै आखाइ माने हबजबनानै आखाइ फुवारनानै मददथि बिनायनि थाखाय दिनै माने निउस एजेन्सिनिफ्रायबो 10,000 मदद होदों जों रायजो राजायाबो बयबो मददथि होनानै गोथै सहखौ लाना फैनायखौ जोङो मदद होनांगोन आं बेखौनो खावलायदों आं दाबो आसा फारिदों जों रायजो राजाया लाबोयोब्लाबो माने सरकारनि फारसेनिफ्राय बिटिसिनिफ्रायबो जाहाथे एमसिएलए बिथां दं चिफ बिथां दं अबसे जिखिनि लानांगौ बेबस्था लादोंबाबो माने थाबैनो सफैनाय बेबस्थाखौ लायोबा मोजां जागौमोन मानो होनब्ला दा जों खोनानो मोन्दों जायफोर एटेन्डेन्स दं अर्थात बै गोथै सहखौ नेनाय बा लोगोआव थाफानाय दं बिसोराबो देहाया एकदम माने देहा सोलेरा एकदम मोजां नंला माने फैनोबो गोसो गैया हाया फैयाबाबो जाया ओरैबायदि गोथैजोंनो गोथै जाफानानैबाबो फैनो गोनां जादों आरो इसिबां सम नांगोन हयथ' बियो माने 30 आवार्सनि सिगाङाव सफैनाया गोब्राब बायदि जों नुनो मोन्दों खारन बे माने एम्बुलेन्सजोंसो फैगोन दा बेबायदि अबस्थायाव दं बेबायदि अलखदाव न'खरा दं जों रायजो राजायानो निस्सय दा मदद होनांगोन दिनै दासिमावलागै खिन्थु जोङो प्रतिनिधि माने नुवाखै अर्थात रायजोनि दैथायजानाय माने थान्दै दासिमबो फैयाखै जेरै एमसिएलए बिथाङा फैबाय थादों होननानै जोंखौ इनफरमेसनखौ हरदों रनेन नार्जारि बिथाङाबो फैबाय थादों होननानै हरदों बाथ्राखौ नाथाय एमएलए बिथांखौ आं खेबथाम फन थुबाय मोनाखै हमाखै जोंनि सिनायै माने फन नाम्बारखौलाय मानोथ' हमनो खिन्थु बुंहरनाय जादों बिथांमोननि जायफोर माने बिथांमोननि मावथिफोर दं बिथांमोननि गेजेरजों बुंहरनाय जादों जाहाथे बिथाङा फैनानै न'खरखौ जाहाथे एसे बिमा बिफाखौ जाहाथे मोनसे गोजोन होनायनि मोनसे राव होफायो बे रावखौ खिन्थु न'खरनि मानसिफ्रा लुबैदों रायजो राजायाबो बेबायदि राव होफैनायखौ लुबैदों मानो होनबा बे जाबाय जोंनि रोङिया समस्थिनि सासे माने हान्दै जों रायजो राजायानो बिथांखौ दैथायहरदों बिथाङानो जोंनि माने जाय माने दावहारु बिथांनि देहाखौ माने गोथै सहखौ लाना फैनायनि बेबस्थाखौ आसलथे लानांगौमोन दासिमबो बिथाङा नुजाफैयाखै जों दुखु मोनदों जाहाथे दाबो सम दङ नुजाफैनाय आरो नुजाफैनानै जाहाथे बिमा बिफाखौ आरो रायजो राजाखौ बे दुखुनि समाव फैनानै मोनसे राव होफैयो राव होनायनि गेजेरजों मोनसे गोजोन मोनो बे गोजोन होफैनायनि थाखाय जों हास्थायो बेखौनो आं बुंनानै माने आंनि बुंनांगौखौ फोजोबनाय जाबाय आरो आरके लाइभनि माने निउस एजेन्सि बिथांमोन